हेलो लोगोफोर आंनि चेनेलसिम आं गासैखौबो बरायहरग्रोबाय आङो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों दायो बे आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा अननानै मोजाङै नायलांबाय थादो जोबजासे बेनिफ्राय दायो आङो आइमोनहानाव दंफैयो आरो न'आव गैया आइमोनहानाव थानायखौ आं एसे देखायनोसै आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आङो नै दायो साहा लोंबाय आरो मानसिफोरा नै बियो बाजैनि फिसाला आदानि फिसाला माने खाथियाव जिरायनानै साहा लोंगासिनो दङ नै आंनि फिसाला बाबु लोंग्राफ्रा नैसो हरबाय दानो नै आपेल जालायनोसैलाय दायो नै आपेल हाबाय गजब बेइज्जती है नै नारें खमला हानदों लोगोफोर नै नारें नुगोना नुवाखै नारें खमलाखौ नै सिनायहरनो नागिराखै ना फिसा फिसा ओइ नै बिराद दङ मोनजोब्बाय नारेंआ ओइ नै जगजोंसो हानहरलायबावदों ओइ नै ini handra ya konbae aku konde aza konai do narenga hanjup kadohai बुरजाथार मोनबायानो ना नै नै बुरजाथार मोनबायानो माथो न'निखौ लांनो लुबैयोब्रा ना दे मेडाम नोंखौ साबाय नोंसोर सानैखौ नै बियो जाबाय आंनि बिब' आरो बिसिनियाव हाबा जाहैनाय इयो दिनै न'आव फैदों माने न'आव जोंबो आंबो न'आव गैया आरो आइमोननि न'आवसो दंफैजोबो जों गासिबो आलासि जानो फैजोबदों नै बियो जोंहा आफानि दखान आरो नै नायदो लोगोफोर जोंहा आफानि दखान नै अमाबो दङ आइमोनहानाव मासे गाबगासिनो दं नै नै हांसोबो दं
गिलिथार जि गिदिरखा नै हांसो बुथारदों जानो थाखाय जोङो न'आव गासिबो ज' जासिगोन आरो जोङो आलासिफोर नै दासो बिराद बरिया जादों गोदान माथो गिलिर नालाय हांसोआ गिलिथार आरोना गिलिरबाय थाबाय नोंना नै हांसोआ जोला जि गिदिरखा नै जों सेना नायदो आरो हांसो सेना 5 केजिसो जागोन खोमा मबाइलाव एसे फिसा बायदि नुदों दै ओमफ्राय बिराद गिदिरथार माने जासिगोन आरो ज'नो जोङो गासिबो गुमैबो फैदों नालाय आब'बो फैदों नालाय जोंबो गासिबो जासिगोन आरो ओमफ्राय आदैबो फैबाय मादैबो फैबाय ज' गासिबो न'नि परियाल जासिगोन आरोना जोङो नायलांबाय थादो लोगोफोर दाहाय संनायखौबो देखायनोसै एसे मोजां लाना नै हांसो बेदराबो सानै गोदाखादों mama nang ada आगैको प्रेजेन्ट हुन्छ नामा Bisa udah mundur apa? Ang lain sih kayak makai jenah dia ntar sih tiba. It. Ini bedorabe eवबाय आरो दहायनिया हांसो माबा गोदानाया दायो नै बेदरा मोनबायानो दसे थानानै दाहाय जानोसै आरो बाजैया एवखांबायानो मालाय नै बाजैया नै जों ओंखाम जानो लाबाय आरो दायो गासिबो नै ओंख्रिया मा खिन्थालाय मादै सबाय ओंख्रि हांसो बेदर बेसर भाजा नै इउटिउबार पेकिंआव आं बिराद गिदिर नै जानोबा नै गोथावथार बेदर लाबोबाय नै मा जागोन नै जादो हम मालूम है तेरे बाप को मत सिखा दे ना ये देबा नै हाबदों जानोसै आरोना दहाय हांसो बुथारनाय बेसरबो भाजा ना भाजा सबाया मिरामिस हांसो बेदर आलासिफोर गासिबो ज' जानो मोनबा माने गोसोआ मोजां मोनोना बयबाबो माने दिनै जों गोसोआ एकदमबारे बिराद गोजोनदों आरो गासिबो लोगो मोनलायदों नालाय न'खरनिया 맘자는 아니야 맘자는 konsepo 자랑 아빠 서버지나 coba ini anu बै फांसेया खत्म
बाय बाय टाटा गुड बाय।